Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय आं एम्फौ बख'हैजानायखौ आरोना हाथाय गेसाव एम्फौ बख'हैजानायखौ ओमफ्रायो मानसिया बहाबा आलासि जाहैनो नागिरदों आरोना साननैनि उनावसो लोगो मोनफिनसिगोन थ' बेखायनो आङो माने होजों गामियाव आंनि जोनोम गामियाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दाखालिनि ब्लगावबो आं खिन्थाखादोंमोन आंहा बेंकआव एसे खामानि दंबावो होननानै थ' आं बे खामानिखौ मावनानै आङो आंनि जोनोम गामियाव थांगोन आरोना लोगोफोर दसे बहुत गोबाव जाबाय थाङिया हरसे थानानै फैफिनसिगोन आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगाव आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलांदो आरोना अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आंजों लोगोसे दा सोर थांफागोन बेखौबो नुनो मोनगोन आरोना खुलुमबाय लोगोफोर नै बिथांजोआनो आंजों लोगोसे ओंखारफाबाय आरोना नै ओमफ्राय थफ्लाबो लाबावबायसो बेग लाहोदों आङो जि 1 घन्टा बारा नेबाय आं बेखौ 1.5 घन्टा रेडि जानानै आरोना लोगोफोर गेलेनांगोन ना मा होनो मावनानै दांनानै माराम खाजोबनानै दंमोन महरफ्रानो एसे खफा खालामनायाव एसे गोबाव जाबाय लोगोफोर आंना दा जों थांगासिनो बिथांजोआबो खामानि दंनो ओमफ्राय आंनाबो दङ आरोना नोंथांमोननो खिथाखाबाय आं आंना माबा फिसाजोनो माबा बायनाय आरो गस्ला बायनाय जेकेट बायनो थांनो नागिरदों एकदम थांनाय बोसोराव बायनायानो जायाखै जोंहा हालुवा मानसि नालाय पाहारियाहाय जोंना नै लोगोफोर पाहारिया ओमफ्राय जोंना गोदान ब्रिज आरोना संग्राय गादावा बिथांजोआ मालाय ब्लगाव होखांखाबाय जि मोजां आरो बे दालाङा नै लोगोफोर पिकनिक जानोबो हागोन नोंथांमोना सोरबाफोर जानो गोसोबा फैनो हागोन आरो फैनो हागोन निउ इयाराव दैयाबो नै जि मोजां बेयावनो जों दुगैयो ना गुरोमोन आरोना गुरला ने बारा गुरनायनि माबा गैला आरो इन्ट्रेस्ट गैला फैदो आयु आदै थ' आरो मानखोफिनबावनोसैलाय जोंहा नै पाहारिया जायगा बे दालाङा सिंसिं जासिगोन ओमफ्राय नोंथांमोननो आं खोन्थाखादोंना आंनि ब्लगाव नोंथांमोना नायनो नाया मिथिला आरो नायो गोख्रै साबस्क्राइब खालामना होदो थुखो हरबाय थादो बिथांजोखौबो संग्राय गादावखौबो ओमफ्राय हरबाय थादो संग्राय गादावखौबो थिनग्रानिखौबो आरोना जायफोर जेनेबा नुसनबायदोंबा साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयारबो खालामना होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै पाहारियाखौ मानखोखांबाय जोङो जायगाया बिदिमोन आरोना जों दा थांबाय थानोसै लोगोफोर लोगोफोरा बिनानाव लोगो मोनदों बिनानाव आंनि जोनोम गामिनि आरोना ओमफ्राय नोङो बबेनिफ्राय फैदों दा फानबारिनिफ्राय जा गोबाव जाबाय आं फानबारियाव थानाया मेनिफ्रायनो थानायाव आं जेबो मिथियामोन दिनैसो लोगो मोनबाय आरोना नै थाग थिग जोंनि लामायावनो आरो बेबो आयौ मा फानफैदों फैगोनसो थांबाय नै बिनानावा माने लोगो मोनदों आरोना दिनैसो लोगोफोर माने बे बिनानावआव थांखांनायनि उनावनो जों माने फिरफिलि मोनदों आरोना ओमफ्राय बिमा फिसा जयै गाखोनायसै ओमफ्राय बेवहाय एकदम जे इन्टारेस्ट खोथा रायलायदों आरोना जोंना संग्राय गादावाहाय लोगोफोर जों माने बेंकनि खामानि मावखांनानै नैबे रेस्टुरेन्टाव हाबफैबाय आरोना नायदो नै लोगोफोर रेस्टुरेन्टखौ बै आयंजों थांनो आयंजों फिसाफ्रा जानो रेडि नै जोंनिया दे फरायदो मा जानो नै मालाय संग्राय गादावा एग रल नुबाय ओरैबायदि जाख्रुबग्रा नुखायो जासुलि बिजनियाव फैबाथाय एकदम हाबाबानो थाङानो गोबावजों खनसे नङा सानफ्रामबो ब्लगाव खिन्थाया बियो एलाय खाथिसे जासिगोन बियो ओमफ्राय ओरै खुदै गबाय सानैबो बिसिना मम' आरोना बिसिना मम' सफैगासिनो र' सोरबा खावनानै लांगारगोनहाय लुगैबाय मा सोरना लुगैबाय मानो लुगैया जानो आयै सासेयावनो ओमफ्राय लोगोफोर आं जेबो जाया आरोना सेलेखा फिथाइसो जागौमोन बेबो हाथायानो जानो हाया नै ओरै फारसे बुगालिलि जालायनायखौ नुवाखै हाथायखौ माने खमायदों खमायनाया ओमफ्राय आं जानो गोसो गैयैखाय जाला आरोना नै समायना गोथावथार आरोना माला फैबावगोन फैदालाय बेनो जाहैबाय बिजनीनि बालागार रेस्टुरेन्ट आरोना लोगोफोर बेयो मधुबन खाथिनि रेस्टुरेन्ट आरो दिनैसो फार्स्ट टाइम आरोना आंबो माने खुनु हाबफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम हाबनाय जाबाय वाव मम' जादो मोजांथ' गोथाव बिमायाबो जानो बावासै
Sebenarnya apa tuh? Nih, bukan bukan oleh. Akhirnya jadilah nasi rumah nani mami. Gimana bareng ada? Bara sama sih, bagian lagi tuh lagau bayi sambil jam 9 ini. Gothau जाबा खुदै गखाया. सासेया आखाइजों जाबाय, सासेया स्पुनजों जाबाय दे. Jangan jangan apa? Mana zaten boğun şimdi. Bisa ekspor tuh sana. Mungkin sana itu. Aku bisa ekspor tuh udah. Sana itu tuh. Tuh, langsung saja. Ses nih. Ciao, mana kan komplit? Harus siapa nih kau hendak ngapain bay? Ngapain nih? Mana itu baru sana ya? Di jajang sih biar nane. Kayaknya di jajang mah deh. Sasi bikin kau pernah tanamku. Siapa nih kau nggak perlu starter kan? Di masa ya mana tuh ilaman negeri tahu sih mau lekor. Dari deh. लोगोफोर दा जों माने जाखांबायमोन आरोना जाखांनानै ओंखारबाय जों जयै फैदोंमोन ओमफ्राय दा गावस्रालायनोसै लोगोफोर आं स्कुटिजों सासे आगैजों थांसै दहाय जे लोगो मोनदोंमोन बेजों आरोना नोंसोर थांदो दे थांदो दे दिबिया दे बाय बाय दे बाय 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 दे गाखोदो दे थफिया खोबदो थफिया खानायाव गफंसिगोन ना आंबो खाख्लोबनांसिगोन मोजां हमथा दे मोजां हमथादो मादे लोगोफोर दा आङो आंनि जोनोम गामियाव सफैफिनबाय आरोना लोगोफोर मानो होनब्ला माने आं साननै गाहाम ओरैनो थानाय जासिगोन नालाय बेखायनो आङो गामियाव दसे बे फिसाजोआबो लेंबाय थानायखाय फैबाय आरोना ओमफ्राय आं गाबोननो थांफिनगोन लोगोफोर दा दसे एसे बेरायथिंलाबायनोसै आरोना जितु दङ नालाय गासिबो आदै मादै आदा बाजै नङा होमबा लोगोफोर एसे बेरायथिंसै ओमफ्राय टाइमबोथ' गैखाया गाबोनो ब्रड नङा होमबा बेखायनो जा टाइम मोनो दसेब्लाबो आरो मेंनायखौ दोनथ'नानै दा फ्रेस जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जेकेट गानबोखादों नालाय ओंखायनो आङो बे गस्लाखौ चेन्ज खालामासै आरोना लोगोफोर मानो होनबा आं दहायनो मोजाङै दुगैखादों ओमफ्राय जेकेट गानफब जोमफब खालामबोखानायखा ओमफ्राय आङो मोखां आथिं सुनानै नै दख'ना सोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फिसाजोआबो फ्रेस जाबाय ओमफ्राय सेन्देल गैयालै लोगोफोर मा खालामनो फिसाजोआ सेन्देल होनना बुंगासिनो आरोना दा दादानिखौ गानसै मिन्थिबाय दादा उदांनिखौ गानसै दा जोङो बेरायहैनोसै आरोना लोगोफोर दहाय आं जाय बिनानावजों फैदोंमोन माने बे बिनानावा आंखौ एकदम न'सिम दोनफैदों आरोना माने भिडिअखौ नायफ्लांबायदोंबा थेंक इउ से आगै नै जोंना बिबाजैया फिसाजोआ बिमायंनाव दंहैयो आरो बेखौनो बेरायथावथाव लायनो थांसै जोंबो जास्ट फैबायबो ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय ओंखारबाय आरोना बाजैजों नैबे फिसाजोआनो एकदम ट्रिसा नांगौ एकदम ट्रिसानि ओरैबायदि हांखुर जाबाय आरोना बियो बामनो रायलायनो एकदम रायलायस्लिंनो रोंबाय नालाय रायलायजेननाय नालाय मोजां मोनो आरो नै दा जों बेखौनो लायनो थांगासिनो बोरा थिसाया बोरा नै जोंना नै थिसा नांगौ होननाया नै हिलिया दासो मोनफैबाय आरोना मालाय बिमायंनावसो फैयो सानसे आयं मामिजोंसो थायोनो बिहा आयं मामिजोंनो दखानाव थाङो ना थाङो आयं मामिजों दखानाव थाङो ओमफ्राय आयंआ मेथाइ होयो बाबाया बाया
आयै मानि सिबिलाय बाबायालाय मामियाबो बाया आया ओमफ्राय आयंआ बायना होबाय थायो दे नोंहा दिदि हिलिजों बामजादो दे नोंखौ बामनो फैदों दे दिदिया बेनो नोंखौ बामनो फैदों दिदिया ओमफ्राय नोङो आयंनिफ्राय थांगोन ना थाङा आइया थाङानो नोंखौसो लांनो फैदों जों थाङा आइया थांसै आनै दे थाङा थांगोन आयौ थाङानो नै जोंहा बिदा दुइसिननि फिसाजो आरोना एकदम बेखौनो आगैखौ बामनो होननानै बुंबाय थायो रायखांबाय थायो दिनै लोगो मोनबाय आरोना लोगोफोर नै दा बेखौनो बाजै गेदेरनाव लांनो फैदोंमोन जोङो एकदम बिमायंजों ओरैबायदि गोमोन बिमा बिफाखौनो नाङा आरो सानसेखौ थाखायो जाहैदों बिदि आरो लोगोफोर अब्ला दिनैनि आंनि बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय दे बाय बाय दे